बे समावहाय आं आइसिइउआव दङमोन जेएनआरसियावहाय 24 सान जेला गिबि लकडाउन बा आं बे समाव दङमोन। ओमफ्राय बेखौनो आं मोनसे जारिमिन सोरजिनोसै होननानै जिहेतु आं बिराद क्रिटिकेल अबस्थानिफ्राय गावनि जिउखौ मोनफिनदों। बै अबस्थायावहाय आं माबायदि दंमोन आरो मुलुगा माबायदि दंमोन बेखौ आं मोनसे जारिमिन गालांनो होननानैनो बे कर'ना आं आरो होननाय गांसे बिजाब सेबखांदोंमोन आङो। आरो बेखौ आङो मास मोनसेयाव 100टा खन्थाइ लिरगोन आं होननानै मोनसे ओरैबायदि प्रमिस लादों। माने बिथाङा जाहैबाय डक्टर रुपाश्री हाजवारी, बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे प्रफेसर, सासे थुनलाइगिरि, चाइल्ड साइन्टिस्ट। आंनि मुंखौथ' सारआ बुंलांखाबाय। आं डक्टर रुपाश्री हाजवारी, आथिखालाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बर' बिफानाव एसिस्टेन्ट प्रफेसर महरै खामानि मावगासिनो दङ। आंनि जोनोम गामिया चिरां जिल्लानि बर' बाजार सिलबारियाव जोनोम मोन्दोंमोन। थ' आंनि गुदि फरायसालिया गुदि नं माख्रा फरायसालियावहाय आङो गिबियाव थाखो 1निफ्राय 4सिम बेयावनो फरायजेननाय जादों आरो जोंनि न'खरनि गासिबो बे गुदि फरायसालिनिफ्रायनो सोलोंथाइ लाजोबनाय जादों। आंनि जोनोमगिरि बिफा डक्टर मंगल सिं हाजवारी साराबो बेहायनो फरायदोंमोन आरो आंनि बिब' बिदा गासिबो जों बेहायनो फरायबोनाय जादों आरो उन बिथिङाव आङो क्लास 5निफ्राय क'क्राझारावहाय आफाया जोंना जोनोमगिरि बिफाया बिएड कलेजाव क'क्राझार बिएड कलेजाव साख्रि मावनायनि उननिफ्राय जोङो क'क्राझारावहाय सेटेल जाफैनाय जायो। बेहाय आङो थाखो 5निफ्राय क'क्राझार गार्लस हायार सेकेन्डारियावहाय फरायनाय जायो। बिनिफ्रायनो आङो मेट्रिक आनजादखौ उथ्रियो। बिनि उनावहाय आंनि जौमाखौ फरायनाय जायो आथिखालनि गभर्नमेन्ट क'क्राझार कलेजावहाय। आं बिएसिम बेयाव फरायदोंमोन। आं फरायसा समनिफ्रायनो आंहा एसे फरायनायजों लोगोसे क'कारिकुलाम एक्टिभिटिसआव आं जोबोद बाहागो लायोमोन। जेब्लाहाय आङो माने हाइ स्कुलाव फरायै समावबो आं इउनियन बडियाव दङमोन आरो जोंनो गिबि माने बै समावहाय माबानि फरायसालिनि गांसे लाइसि दिहुनजेनदों आरो जोङो बर' मिडियामनिफ्राय। ओमफ्राय थिग बेबायदिनो जेला बिए फरायबाय थायो होनबा आङो अनजिमा मुंनि मेगाजिननिबो आं सासे इडिटरमोन। बै समावहाय जोंनाबो बर' थुनलाइ गौथुम मोनसे दङ बेहाय क'क्राझारावहाय। बिनि आं सासे चिफ इडिटरमोन। चिफ इडिटर महरै बथाय आङो गिबि हिन्जावसाफोरनि गिबिसिन खोमा आङो बे कलेजावहाय बेहाय आं चिफ इडिटर महरै मावबोदों। ओमफ्राय थिग बिएखौ आङो इक'नमिक्सआवसो लादोंमोन आङो मेजरखौ। खिन्थु बै समावहाय आङो जेला 2000 आङो पास जायो होनब्ला जोंहा मोनसे मा स्कप दङमोनखि फार्स्ट कर्सजोंनो जोङो एमएखौ बर'आव जोङो एडमिसन लानो हायो। थ' जोंना जोनोमगिरि बिफाया बर' थुनलाइजों सोबजोमाय सोमोन्दो थानाय हिसाबै आरो आंबो फरायसा समनिफ्रायनो थुनलाइ सिबिबोदों। आङो क्लास 8फोरनिफ्रायनो आङो लिरनाय सरसा दङमोन आंहा। आरो बेखौ नायनानै नोजोर होनानै आंनि जोनोमगिरि बिफाया नों बर'आवनो लाग्रोदो दे, उनावहायबा जोंना मेजर फैसिगोन जोङो माने फार्स्ट कर्सआवबा जों बर'आव एमए फरायहैनो मोननाय नंला। बेफोरबायदि इयुन फिउचारखौ नुहुरनानै आंनि जोनोमगिरि बिफाया थिननायलाय आङो माने बर'आवहाय थुनलाइ सिबिनाय मिजिंखौ लानानैनो बर'आव आवगायबोनानै आङो एमएखौहाय क'क्राझार केम्पास बै समावहाय गुवाहाटि मुलुगसोलोंसालिनि आन्दाराव दङमोन। बेहाय आङो एमएखौ पास जाबाय। बिनि उनाव आङो बिएडखौ लादों क'क्राझार बिएड कलेजावनो। आरो बिनि उनाव आं खालामदों एमफिलखौ गुवाहाटि इउनिभारसिटि फकलर डिपार्टमेन्टनिफ्राय। आरो एमफिल लाखांनाय लोगो लोगो आं पिएइचडिखौबो गुवाहाटि मुलुगसोलोंसालिनिफ्रायनो फकलर डिपार्टमेन्टनिफ्राय लादों आरो आं मेट्रिकखौ आनजादखौ पास जादोंमोन 1990 मायथाइयाव। ओमफ्राय बेनि सिगां आङो 1994 मायथाइयाव आङो नेसनेल स्टुडेन्ट साइन्स कंग्रेसआव अल इन्डिया बान्था बादायलायनायावहाय आं गिबिसिन बर'नि चाइल्ड साइन्टिस्ट एवार्ड मोनदों आरो बै समावहाय। जोंनिया नेसनेल कम्पिटिसना जादोंमोन निउ दिल्लीयाव।
बे समावहायथ' आं एसे उन्दैथारमोन बोथोरा कम्पिटिसननि बोथोरा माने डिसेम्बराव जायोमोन जोबोद गोजांनाय मोन्दोंमोन बै समावहाय आरो आङो माने गावनि बर'नि दख'नाजोंनो पार्टिसिपेट खालामदोंमोन ओमफ्राय मोसादोंबोमोन आं बै समावहाय अखोरां सेर सेर होननायखौ बहुद मानसियाबो ओरैबायदि एप्रिसियेट खालामदोंमोन माने मा होनबावनो आरो बै समनि माने सुबुंफोरनि बयबो दख'ना गाननायखौ जे नोजोर होयो दख'नाया जे मोनसे एट्राक्टिभ बर' हारिनि नेरसोन बेखौ आं उन्दै समनिफ्राय मोनसे फिल खालामबोदों आरो दा बेखायनो आं बिराद गौरब मोनो आंनि दख'नाखौ गाननानै आङो बर' मिडियामानोमोन आंनिया क'क्राझार गार्ल्स हायार सेकेन्डारियाव बर' मिडियामजोंनो आं मेट्रिक आनजाद पास जादों बिएखौ आं पास जादों 2000आव ओमफ्राय दा आं मास्टार डिग्रिखौ पास जादों 2003आव ओमफ्राय बिएडखौ पास जादों 2004आव ओमफ्राय आं बेनि उनावहाय आङो हाबा जानाय जाहैबाय 2010आव ओमफ्राय 2011आवनो आङो माने एमफिलखौबो पास जाबाय ओमफ्राय 2016आव आंनि पिएइचडिखौ आं कमप्लिट खालामबाय आंनि इउनिभार्सिटिनि जार्निया माने एसे उनावसो जादों गिबियाव आङो जेला 2004आवहाय बिएडखौ पास जायो अब्लानो आङो बिएड कलेज क'क्राझारावहाय बर' मेथडखौ फोरोंनो थाखायहाय गेस्ट फेकाल्टि महरै आं हाबनानै थादों बे समावहाय आङो 2009सिम बिएड कलेजावनो आं फोरोंबाय थादों बिनि गेजेरावहाय आङो गेस्ट फेकाल्टिथ' बर' मेथडआथ' सानसेयाव मोनसेल' क्लास लानाय जायो थ' आं बे समावहायनो आं बङाइगाव कलेजावबो साख्रि मावदोंमोन आरो बे समावनो आङो माने फकिराग्राम कलेजावबो साख्रि मावदोंमोन आरो बे समावहायनो आङो माने अल इण्डिया रेडिअ गुवाहाटीयावबो आङो 2007निफ्राय 2011सिमखौ आङो केजुवेल एनाउन्सार महरैहाय मावबोदोंमोन बेबायदिनो माने एसे आङो बेबायदि माबायाव खामानि एक्टिभिटिसाव आं गावखौनो गाव बहुद मुखुब लानानै फैदों आरो आंनाथ' थांखिया बेनो माने फोरोंगिरि जानाय आरो बेजों लोगोसे थुनलाइ सिबिनाय गावनि राव हारिमुखौ सिबिलांनाय फोगोमलांनाय बेनो आंना उन्दै समनिफ्रायनो बेनो थांखिमोन जिहेथु आंनि जोनोमगिरि बिफाखौनो आं उन्दैनिफ्राय सासे माने धोरोमसुलिया हिसाबै आरो समाज सिबियारि हिसाबै थुनलाइ सिबियारि हिसाबै लोगो मोनबोनाय हिसाबै आङो उन्दैनिफ्रायनो आङो माने थुनलाइयारि बिथिङावहाय आफाजोंनो माने बबेबा बड' साहित्य सभाफ्राव प्रग्रामाव थांनाय बबेबा माने जथुम्मायाव मेल मिटिङाव थांफानाय बेबायदि हुदा दङमोन आरो खन्थाइ आवरायहैयोमोन आरो बिदिनो सम खाबु मोनोब्ला मोसायोबोमोन आङो उन्दै समनिफ्राय थुनलाइ बिथिङाव आं दिनैसिम आङो 10 बिजाबफोर साफायखांबाय खन्थाइ बिजाब महरै आं गांबा साफायखांबाय गिबियाव आङो माने गिबि बिजाबनि मुङा आंना अनजिमा गैयै सानस्रिनि गां ओमफ्राय अननायनि दौलें ओमफ्राय आंनि बिलोगो हायनारि बे आंनि बिलोगो हायनारियाव आङो 2006 मायथाइयाव आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय दानिराम बसुमतारी खन्थाइगिरि बान्था आं आवथायनो हादों ओमफ्राय बिनि उनाव आं 2009आवहाय बिदिन्थानि सावगारि मुंनि गांसे खन्थाइ लिरदोंमोन साफायबावदों आरो बिनि उनावहाय जेला कर'ना जायो होनबा कर'नानि जा दोहौ कभिड मुलुगाव जादोंमोन नभेल कभिड बेहाय आंनि जिउआबो मोनसे बिराद टार्निं पइन्ट लानानै फैदों बे समावहाय आं आइसिइउआव दङमोन जिएनआरसियावहाय 24 सान जेला गिबि लकडाउन बा आं बे समाव दङमोन ओमफ्राय बेखौनो आं मोनसे जारिमिन सोरजिनोसै होननानै जिहेथु आं बिराद क्रिटिकेल अबस्थानिफ्राय गावनि जिउखौ मोनफिनदों बै अबस्थायावहाय आं माबायदि दंमोन आरो मुलुगा माबायदि दंमोन बेखौ आं मोनसे जारिमिन गालांनो होननानैनो बे कर'ना आं आरो होननाय गांसे बिजाब सेबखांदोंमोन आङो आरो बेखौ आङो मास मोनसेयाव 100था खन्थाइ लिरगोन आं होननानै मोनसे ओरैबायदि प्रमिस लादों माने इसोरखौ आं जेला जिएनआरसियाव आइसिइउआव दङमोन होनब्ला लकडाउन समथ' गिबि लकडाउनाव ओरैबायदिमोन मानसिया सासेया सासेखौ लोगो हमनाय होआ ओमफ्राय आंनि न'खरनि मानसिफ्रानो आंखौ लोगो हमनोनो मोनामोन थ' आं बै समाव आं माबायदि कन्डिसनाव दङमोन ओरैबायदि माने आइसलेसनाव आं थानांदोंमोन आरो बे समाव खालि आं इसोरखौल' गाबज्रिदोंमोन बिनि उनावहाय जेला आं हस्पिटालनिफ्राय फैयो होनबा आं नुबाय टिभियाव निउसाव माने मुलुगाव आंल' माने बिपदाव गोग्लैयाखै आरो
सारा मुलुगानो बिपदाव गोग्लैदों थ' आं बेखौ मोनसे जारिमिन दोननो होननानै बे बिजाबखौ खन्थाइखौ लिरनाय जादों मास मोनसेयाव 100टा खन्थाइ ओमफ्राय बे खन्थाइखौ बर' रेबग्रा जथुमा बर'नि खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी खन्थाइगिरि बान्थाखौ आंनो होदों 2023आव बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरो आङो लिरनाय हुदाया आंना उन्दैनिफ्रायनो थानाय हिसाबै जेला आङो माने फ्रेश मुड जायो जेला आंनि गोसोआव मालाबा हरखाब फैयो बेफोरखौनो लानानै आं लिरनाय जायो आरो एखमबा समाव ओरैबायदि जायो आं माने डिप्रेसन फ्रास्ट्रेसनफोर जायोब्ला जेबो लिरनोनो हाया बे समावहाय माने ओरैबायदि माने माइन्डआ डिस्टार्ब होयो माने आं सोदोबफोरखौनो नागिरब्लाबो मोना आरो बे समावहाय माने बिखेखि आंनि देहानि बिथिङाव आरो देहायाथ' आंना दाबो नै केम' होगासिनो दं आं बेखौनो गारनानै फैदों दाबो सोलिगासिनो आंना कन्टिनिउथ' जिउआ बेबायदिनो थांसिगोन होननानै आं मोनसे एक्सेप्ट खालामनानै लाबाय जे आरो ना माने आंना बे माने ट्रिटमेन्टजोंनो थांनांखासिगोन मेडिकेसनजोंनो थांनांखासिगोन होननानै आं साननानै लाबाय एक्सेप्ट खालामनानै लाबाय बिनि गेजेरावनो आङो थुनलाइ सिबिलांगोन आरो आङो खन्थाइनि अनगायैबो आङो माने माखासे रिसार्च आंनि रिसार्च जार्नि आं बे रिसार्च जार्निखौ आं बिराद इन्जय खालामदों आं बे समावहाय एकदमबारे बे समावबो आंना किडनिया मोनसे गारगोदानमोन आरोना ओमफ्राय बिनिफ्राय रिकभारि जानायनि उनाव आं भगबानखौ ओरैबायदि थेंकफुल खालामबाय आरो बर' हारियाव जे एफाग्राब मावनांगौ खामानि दंब्लावो बर' हारिमुखौ जोंहा मुलुगाव दिन्थिहैबावनांगौ ओरैबायदि माने जाबखोनानै थानाय नुयो आरोखि आङो ओमफ्राय बे खामानिफोरखौ आं माला मावनो हागोन माला मावनो मोनगोन बेबायदि बिराद सिमां आरो हाबिला दं आरो बे सिमां आरो हाबिलायानो बथय आंखौ थांनानै थानो मोनसे माने थुलुंगा होदों आरो दा आं बै रिसार्च खालामनाय समाव 2014निफ्राय जा आङो रिसार्च खालामनायाव मोनदों बेखौनो आं दा बिजाब महरै माबा दिहुननो सेस्था खालामलांगासिनो दं आरोखि मोनसे आङो देमसि होननाय गांसे बिजाब दङ बे देमसिया चिरां जिल्लानि बर' बाजारावनि एरियाखौ आङो फिल्ड सार्भे खालामनानै गासैहाय माने 100थासो माने मेथाइफोर दङ आरोखि दा मानसिफ्रा माने देमसि होननानै बुंब्ला मिथियामोन खिन्थु बे बिजाबखौ सेबखांनायनि उनाव गोबां मानसिया बे जिनिसखौ मिथिनानै फैबाय आरोखि आं बिराद खस्थ' डाटा कालेक्सन खालामदों आरो बे मेथाइफोरखौहाय ओमफ्राय आरो थिग बेबायदिनो बैसागोखौ लानानै आंहा बिराद सिमां दङमोन आं डकुमेन्टेसनबो खालामदोंमोन लास्टावहाय आङो माने डकुमेन्टारि फिल्म बानायनो नागिरनाय सिमाङा आंना बे माने जाफुङाखिसै अब्लाबो आं दा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियावनो बर' बिफानाव बैसागो एन्ड कन्टिनिउटि सेन्स एन्ड कन्टिनिउटि अफ बैसागु होननाय मोनसे आं प्रजेक्ट लादों ICSSR-निफ्राय बे अलमस्ट दा कमप्लिट आरोखि बे बोसोराव जोबसिगोन आरो बे प्रजेक्टआ बैसागोनि सायावनो आरो फरायसाफोरखौ आं बेखौनो बुंनो थाङो माने जोङो जिउनि हान्थिनाय समावहाय गोबां जेंना फैयो गोबां माने आबहावाजों जों सौसिलांनो गोनां जायो बैफोर जेंना बैफोर आबहावाखौ माने जोङो माने जानजि खाफ्रानानै आं गावनि थांखियाव सौहैथारगोन होननानै जों सिगांनांगौ आरो जों रावबो गैयाब्लाबो जोंजों सोरबा सासेया दङ गुरु दङ जों इसोरा दंफायो होननानै गाव जाय धोरोमखौ फालियो बै धोरोमनि इसोरखौ गुरुखौ मानिनानै गावनि आगानखौ सुरलांबाय थाब्लानो हाजार जेंना फै हाजार हेंथा फै सौसिलांनो हायो होननानै आं फोथायो आरो आङो माने फरायनाया आंना जिउआवहाय मोनसे एकदमबारे गिदिर थांखिखामोन आङो माने सासे डक्टर जाहैगोन आंना डक्टरा मेडिकेल डक्टरमोन सार बै समावहाय माने आं सासे माने जेला हाइ स्कुलसिम फरायो होनबा आं बिराद साइन्स आयदायाव बिराद बिगियान आयदायाव जोबोद गोसो होयोमोन आरो ओमफ्राय बे समावनो आंना सेम टाइम मोनसे मा दंमोन क्रिएटिभिटि बिराद दङ उन्दैनिफ्रायनो आं जेला क्लास 5निफ्राय 6सिम फरायबाय थायो बै समावहाय जोंनिया मा हारिमु आफादखौ दानाय जादोंमोन 1990आव बे समावहाय आं क्लास 5मोन बे समावहाय जेलानो दानानै होयो होनब्ला बै समावहाय दुलाराय बर' हारिमु आफादा मोनसे थांखि लादोंमोन जे दुलाराय गासिबो बर' हारिखौनो मोनसे हारिमुयाव माने जौगाखांहोनो होननानै मोनसे प्रसेसन जादोंमोन बै समावहाय दङमोन जोंना रजनि सरगियारि सार बिथाङा सेक्रेटारिमोन
आरो माने रहिनी कुमार ब्रह्म सारा बिथाङा आफादगिरिमोन ओमफ्राय फुंखा महिलारि बिथांमोनहा सुजुगिरिमोन बिग्राय ब्रह्म बिथांखौथ' रावबो मिथियै गैया आरो सुलेखा बसुमतारी बिथां मेथाइ खनगिरिखौबो रावबो सिनायै गैया बै बिथांमोनजों आं जार्नि खालामनो मोन्दोंमोन बिथांमोननि जार्निया आंनो सबसे दुइसिनमोन आरो औ ओमफ्राय थेवब्लाबो अब्लाबो आं मा खालामोमोन जोंना न'खरनि गार्जेनफ्रा मिथिखागौ जे माब्लानि समाव ओंखारहोनांगौ माब्लानि समाव फरायहोनांगौ माने जोंना आनजादनि उनावहायसो बे जार्निया जादोंमोन आरोना डिसेम्बराव बै समावहाय जोङो फाइनालखौ लिरोमोन जेनेबा बोसोरारि फाइनाल आनजादखौ बिनि उनावहाय जा एसे एनै बन्द' दङ बे बन्द'आवनो आं बेफोरबायदि एक्टिभिटिसफोरखौ लाबोदोंमोन आरो आं मोनसे आर्ट आखिनायाव बिराद शक दंमोन आर्ट आखियोमोन आङो आर्ट आखिनायखौ आं माला खालामोमोन क्लासनियाव थांखांनानै फैखांनानै बेलासियाव थारमाने आं जिबनाव लोगोफोरजों बेरायनाय बहाबा फाल्थु खोथा साननाय बहाबा माने टाइम पास खालामनाय बेबायदि होननाया आंनि जिबनाव आंनि डिक्सनारियाव गैया आरो आंनिया माने ओरैबायदि नांथाबनानै थायो फरायनाय समाव आं फरायगोन जै आनजाद जोबखांबाय हय आंनि जोनोमगिरि बिफाजों बबेबा मिथिङाव थांफाबाय खन्थाइ आवरायहैबाय बा मोसानो खाबु मोनबा मोसाहैबाय बेबायदिमोन आरो आङो ओमफ्राय क्लासनिफ्राय थांनानै फैबाथाय बेलासे समावहाय आं माबा खन्थाइफोर लिरबाय बा सल'माफोर फरायबाय बा आं सावगारि आखिबाय बेबायदि एक्टिभिटिस बुहुद थाबोयोमोन आरो आं एक्टिभै ओमफ्राय जेला क्लास 8, 9, 10 फैयो होमबा आं साइन्सआव बिराद माने गोसो दङमोन आरोखि बेखायनो आङो माने बै समावहाय आङो गोबां बान्थाबो मोन्दों आं बान्थाफोरखौबो आं बावजोब्बाय स्पेसियेलि नैबे नेसनेल चिल्ड्रेन साइन्स कंग्रेसनि बान्थाखौल' आं मोजाङै थि गोसोआव दङ बै समाव एइड्सनि मोनसे एवारनेस मोनदों प्रग्राम दङमोन बेहाय आर्ट कम्पिटिसन खालामहोदोंमोन बेहायबो आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय फार्स्ट मोनदों आरो बै समावनो माने राजिब गान्धी या मोनसे माबा राजिब गान्धी एसे कम्पिटिसन दङमोन बेहायबो आङो माने क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय सासेल' बान्था मोनदों दानिया मा जाखो नेसनेलावहाय बर' मिडियामजों रावबो माने बादायलायनाय गैया बेखायनो माने स्टेटनिफ्राय आंनो नोङो माने बेयावनो थाथ'नांसिगोन नोंना जार्निया बेयावनो जोब्बाय होननानै आंनो कनसुलेसन मोनसे सार्टिफिकेट होनानै बिथांमोनहा आंखौ नेसनेल लेभेलाव लांनाय जायासै मानो होननानै बुङोब्ला माने आसामावल' डिस्ट्रिक्ट वाइसैहाय आं हारसिंल' पार्टिसिपेन्ट हिसाबै आं सिलेक्ट जाबाय नालाय दस्रा जायगायावथ' जोंना आसाम बारबाथाय बर' मिडियाम गैया दा बैबायदिखौ नायनानै जोंना स्टेट लेभेला आंखौहाय बेयावनो दोनथ' होनाय जाहैबाय आरो जोंनि दुखुआ जोंनि गोसोनिफ्राय फैयो जोंनि रंजानाया जोंनि गोसोनिफ्राय फैयो बिथाङा जेब्ला ICUआव दङमोन थैनायजों जुजिदोंमोन बिथाङा जिउ नांगौ थांनानै थानो थाखाय दा बै समाव बिथाङा मोनसे प्रमिस लादोंमोन मास मोनसेयाव 100था खन्थाइ लिरगोन आरो बिथाङा बुंबावदों थाखोनि खामानिया जोबोब्ला स्कुल गयोब्ला बिथाङा समफोरखौ ओरैनो थांहोआ सावगारि बोगोन खन्थाइ लिरगोन मोसागोन मेल मिटिङाव थांगोन बेबायदि बिथाङा समखौ बाहायोमोन बिथाङा दिनै जोंनि थुलुंगागिरि बिथाङा मोसानायावबो जेना खन्थाइ आवरायनायावबो जेना थुनलाइ सोरजिनायावबो जेना सावगारि बोनायावबो जेना फोरोंनायावबो जेना साबायखर थाबाय नोंथांसिम